हाग्रामा महिलारिया जेराव गेलेगोन बेयावनो नैबे राजु नार्जारिया नायगिदिंहैगोन स्पेशली बुथ मेनेजमेन्टखौ आं नायगिदिंहैगोन आरो बिथाङा जुदि खाम्फा बरगयारिजों फेर मारिनो फैयोबा बिथाङा जे जेनगोन बेयाव खाथां दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथाङा फोसावबाय जे बिहा गुवाहाटियाव 4 बिघा हा दङ गतिके 22 कौटि बेसेननि 4 बिघा हाखौ दोनखोमानायनि थाखाय मा लिगेल कमप्लिकेशन्स जानो हागौ आरो जों मा लिगेल रिकर्ड्स लागोन इफेला जों बेखौ जोंनि लयारफोरजों सावरायगासिनो दङ दिनै मिरु बिसायख'थि सामलायदिं आफाद बेखौहाय दाफुंबाय लोगोसे जोङो मिरु जे सामलायदिं आफादनि मावख' बेखौबो बेखेवबाय दिनैहाय जोंहा मिरु सामलायदिं आफादावहाय जोबोद खाफाल गोनां बा जोबोद रंजाथाव बाथ्रा जे जोंनि मेम्बार अफ पार्लियामेन्ट लकसभा आदा जयन्त बसुमतारीखौ जोङो मासिगिरि हिसाबै मोननो हादों जोंहा गाहाय लिंथुमगिरि हिसाबै आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा क'क्राझार डेभेलपमेन्ट अथरिटिनि गोदानै थिसनजानाय मासिगिरि आदा रुधिर कुमार दैमारिखौ जोङो मोननो हादों जा जोंहा आदा जयन्त बसुमतारी आरो आदा रुधिर कुमार दैमारिनि दैदेननायावनो जोंनि नैबे फैबाय थानाय जे बिटिआरनि जे बिसायख'थि 22 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं बेनि फोसावदिंनायनि हाबा सामलायनायनि हाबा बा गासिबो बिथिंनि जे हाबाफारिफोर बिथांमोनानो बेखौ दैदेनगोन आरो बिथांमोना जोंनि हानजाखौ इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल हानजाखौ बिथांमोना हेफाजाब होलांगोन दा जोंहा दिनै आगानसे बारायबावबाय जोंहा 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम 26 सेप्तेम्बरनि उनावनो फिन खनसेबाव प्रमद बर' सरकार जे बिटिआरआव फैगासिनो दं बे दिनैहाय जे फोसावदिं आफाद बा सामलाय आफाद जे जों दादों बे जोंनि बे मिजिंथिंजाय बे थांखिथिंजाय आगानसे जों सुरबावबाय दिनै नैथि पेजखौ केन्डिडेटनि पेजखौ फोसावगोन दिनैहाय फोसावनायनि बाथ्रा जोङो दिनैहाय सम आरो बुब्लिखौ जोङो नायबाय थादों दिनैहाय जोंहा नैथि फारिलाइखौहाय फोसावनायनि बाथ्रा गतिके जेब्ला फोसावनायनि थांखिया फाइनाल जायो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाहरगोन गोबां बिजाथिफोरानो फोसावखांनायनि उनाव केन्डिडेटनि मुङाव सोरबा गोसोआव दुखु मोननाय मानाय बिदि सोमजिदों जोंनि इउपिपिएलआव रावबो बेबायदि दुखु मोननाय गैया जेसेबां 18सा जोङो दिनैसिम फोसावदों बिथांमोना जोबोद मोजां मोनसे थासारियाव दङ मोनफ्रोमबो समस्तियानो देरहाजोबनायनि समस्ति जोंना 18था समस्तिया आरो दिनै जे 22था जोंहा समस्तिनि बिजाथिफोरखौ फोसावगोन बेयावबो जोंहा जेबो जोंहा बोराबलायनाय गाज्रि मोनलायनाय दावराव दावसि जेबो गैया नोंथांनि सराइबिल समस्तियाव माबायदि थासारि दा सराइबिल समस्तियाव आङो जिहेतु गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि गेलेनो थांदों आंनि जिउआव माब्लाबाबो आङो बिसायख'थि गेलेफेराखै दा आंनि बिसायख'थिनि जे हाबाफारिफोर बेखौ रायजो राजाफ्रानो दायथ' लादों रायजो राजाफ्रा जोबोद मोजाङै बिथांमोना मेल मिटिं खुंनानै होगासिनो दङ बिथांमोना आंखौ बरायगासिनो दङ बिथांमोना आंनो आशीर्बाद होदों आरो आंखौ जोबोद मोजाङै अनदों बेनि थाखायनो आं सराइबिल समस्तिनि साफ्रोमबो भटार रायजो राजाफोरखौ खर' गंग्लायनानै खुलुमहरदों आरो बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों बरगयारि आरो रन्जित बसुमतारीया जेराव गेलेयो बिथांमोननि एगेन्स्टै गेलेगोन होननानै हाग्रामा महिलारिया जोंनि खाम्फा बरगयारि सारजों आरो रन्जित बसुमतारी सारजों गेलेनो जुदि फैयोब्ला मस्ट वेलकाम बिथाङा मस्ट वेलकाम थांनाय बाराव आंनि दैदेननायावनो आंनि सुपारभिजनावनो आं इनचार्जमोन बिथांखौ कुसुगाव समस्तियाव जों फेजेनहरदों आं फेजेनहरदों होनबाबो बिथांखौ बारा बुंनाय जाया आं इनचार्जमोन गसाइगाव डिस्ट्रिक्टनि गतिके बै बिसायख'थि 2020 मायथाइनि मोनफ्रोमबो बुथनि मोनफ्रोमबो प्राइमारिनि नायगिदिंनायखौ आंनो नायगिदिंदोंमोन मोनफ्रोमबो हाबाफारिखौ आंनो सिङाव थानानै गासिबो नायगिदिंदोंमोन एबार बिथाङा जेराव गेलेगोन बेयावनो नैबे राजु नार्जारिया नायगिदिंहैगोन स्पेशली बुथ मेनेजमेन्टखौ आं नायगिदिंहैगोन आरो बिथाङा जुदि खाम्फा बरगयारिजों फेर मारिनो फैयोबा बिथाङा जे जेनगोन बेयाव खाथां बेखौ जोङो जोबोद मोजाङै नायबाय थादों दा बिथाङा मोनसे सिरियास मोनसे लिगेल प्रब्लेमाव गोग्लैनो थांगासिनो दङ 2020 मायथाइनि गावनि नमिनेशन फर्माव आरो गावनि एफिडेभिटआव गावहा जे गुवाहाटियाव 4 बिघा हा दं बिथाङा बेखौ दोनखोमादों दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथाङा फोसावबाय जे बिहा गुवाहाटियाव 4 बिघा हा दङ गतिके 22 कौटि बेसेननि 4 बिघा हाखौ दोनखोमानायनि थाखाय मा लिगेल कमप्लिकेशन्स जानो हागौ आरो जों मा लिगेल रिकर्ड्स लागोन इफेला जों बेखौ जोंनि लयारफोरजों सावरायगासिनो दङ थाबैनो जोङो मोनसे लिगेल एक्शन बिथांनि सायाव लानो थाखाय जोङो सानबाय थादों नोंथांमोननो जों खिन्था हरगोन नाथाय बाथ्राया बेसो जे बिथाङा सासे
रायजोनि प्रतिनिधि जानानै पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जानानै सासे MCLA जानानै बबेनिफ्राय रां मोननानै बेयाव गिदिर मोनसे प्राइभेट हस्पिटाल, क'क्राझाराव मोनसे गिदिर हटेल, चिराङाव बिथाङा गिदिर मोनसे रेजर्ट आरो गुवाहाटि बायदि नोगोरमायाव 4 बिगा 22 कौटि बेसेननि जे हा बेबायदिखौ बिथांमोना बबेनिफ्राय रां मोननानै बिथाङा बायखो। गतिके रायजो राजाया बिनि सायावहाय बिजिरनांगौ, रायजो राजाया साननांगौ। दिनै बिथाङा बिटिआरनि चिफ जानानै रायजो राजानि रांखौ जाख्ल'जोबनानै बे 22 कौटि रांनि हाखौ बायदों नामा? बे बिसिबांबा गिदिर रेजर्ट चिराङाव जे बानायदों, रायजोनि रांखौ जाख्ल'नानै बिथाङा बानायदों नामा? क'क्राझाराव जे गिदिर हटेल, गिदिर हस्पिटाल बिथाङा बानायदों, बेखौ रायजोनि रांखौ जाख्ल'नानै बिथाङा बानायदों नामा? आरो बेबायदिनो बिसिबां सम्पति बिथाङा बानायबावदों, बेफोर जिनिसखौ लासै लासैनो रायजो राजाया नायबिजिरलांनाया मोजां आरो बिनि उचित मोनसे साजा बिथांखौ होनाया मोजां। बिजेपिनि गेजेराव बबे फेक्टर जागोन बा बबे प्रत्याबान जागोन? जोङो मोनफ्रोमबो हान्जाखौनो फेक्टर होननानै सानदों। बिसायख'थि जेब्ला गेलेयो मोनफ्रोमबो हान्जायानो फेक्टर जायो। जाय गावनि सुथुरखौहाय दुरबल होननानै सानो, बिनि जेननाया बेयावनो जागायजेनो होन्दों। जों जायखि कंग्रेसआनो फै, बिजेपिआनो फै, BPFआनो फै, गुबुन गुबुन हान्जा बा सोरबा इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट गेलेब्लाबो जोङो बेखौ बहुत सिरियासलि लादों। जायनि थाखाय दिनै 2020 मायथाइनिफ्राय UPPLआ मोनसेबो इलेक्सन जों जेनाखै आरो 2025 मायथाइनि जे BTR इलेक्सन जों बेयावबो गोबां बिबांनि बिजाथिफोरखौ देरहानानै हारसिङैनो सरकार जानो थांगासिनो दं।